2025 आव जुदि जों साननाय बायदि जोंनि एक्स एनडिबि नि जेनेबा प्रब्लेम्सफोरखौ माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेक्सनखौ जों गेलेनांगोन। एक्स एनडिबिफ्रा दिनै ज' जायाखै। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेन'बा सिनसन स्किमखौ लानानै मोनसे सुबिदा लानाय बेबायदि बिथांमोनहा दिनै सोरजोंबा सरखारजों बिथांमोनहा थानानै दङ। जोंनि एक्स एनडिबिफ्रा जिहेथु मुंख्लं जानायफ्रा एग्रिसिया मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनफुंजोबाखै। रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलाव दं। बिटिआर गोजोन गोरोबथा जानायजों लोगोसे गोदानै सोरखार फैनायनि उनाव 2 बोसोर जालांबाय बिटिसिआव। बेनि उनावहाय बारग' एनडिबिफोरा बे दफा बायदियै बेसेबांसिम जाफुंसारनो हाखो? बिटिआर गोरोबथा 2027 जानुवारियाव फार्स्ट सुक्ति जादों। बे सुक्तियाव जे जों सानदोंमोन सुक्तिखौ मोजां जादों होननानै, खिन्थु थिगानो दं। जेन'बा बिटिआर गोरोबथानि उनावहाय जों नुनो मोनबाय मा जिहेथु जोंनि एक्स एनडिबि माखासे एक्स एनडिबिफ्रा जिहेतु माखासे जेलाव थानांबाय, सोरबा केस दासिमबो दङ, दासिमबो जेनेबा रिहेबिलिटेसनखौ मोनफुंजोबाखै, एग्रिसिया दासिमबो फोरान मोनजाबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दा जोंनि एक्स एनडिबिनिफ्राय जिहेतु जोंनि सेंग्राफ्रा एक्स एनडिबिनि मानसिफ्रा पारामिलिटारि साख्रि मोनदोंमोन। दा बेवहायबो आरो लोगोसे बेवहाय एक्स एनडिबि आरो इयुथ माखासे जोंनि बर' लाइमोनफोर बिथांमोना मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेबोखौ मोनासै, जेबो मोनसे फुलफिल जायासै। बुंनो थाङोब्ला आनफर्चुनेट जेलाव दंबाय थायो। जेन'बा सापस सान्ति सुक्ति बा एग्रिमेन्ट, बे एग्रिमेन्टजों गासैबो जोंनि जिखुनु जाया जेन'बा जोंनि मानसिफ्रा बा जिखुनु जाया माने सान्थियाव फैनांगौमोन, उदां अख्राङाव फैनांगौमोन। नाथाय दिनै बुंनो थाङोब्ला दिनै जेलावनो बुंनो थाङोबा रन्जन नाब्ला सारजों लोगोसे दिनै 70 जन बिथांमोना दिनै जेलावनो दं, सेन्ट्रेल जेलाव। हाइनान्स नन हाइनान्स जानानै दङ। दिनै बेबायदि मोनसे अबस्था जादों। आरो बुंनो थाङोब्ला जोंनि एक्स एनडिबिफ्रा जिहेतु मुंख्लं जानायफ्रा एग्रिसिया मोननांगौमोन, नाथाय बिथांमोना दिनैसिम मोनफुंजोबाखै। आरो बुंनो थाङोब्ला दिनै जेन'बा सापस जोंनि केस, बे केसा दिनैसिमबो उइद्र' जायाखै। बे केसा मबा नागालेण्डआव दं, मबा अरुणाचलाव दं, आफ्टार माने माबायाव जेनेबा सापस बुंनो थाङोब्ला भुटानावबो दङ आरो नेपालावबो दङ। दिनैसिम बुंनो थाङोब्ला बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय बहुद माने गासिबो मोनसे साक्सेस जानायखौ नुवाखै। आरो मोनसे एक्स एनडिबिखौ दिनै माखासे जोंनि दानि सरकारा नायाखै होननानै जोङो बेखौ सिन्था खालामनो हायो। दिनैनि समाव बारग' एनडिबिफोरखौहाय जोङो ज' जानाय नुनो मोनाखै। बे बेलायावहाय इउनाइटेड फराम अफ एक्स एनडिएफबिनि आफादगिरि हिसाबै नोंथाङा मा बुंगोन? आं इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबिनि आफादगिरि जानानै आङो बेखौनो बुंनो सानो जे जोंनि एक्स एनडिएफबिफ्रा दिनै ज' जायाखै होननानै नोंथांमोना सोंथि सोंदों। एक्सुवेलि एक्स एनडिएफबिआ दिनै मथा मथि टटेलि दङ। बुंनो थाङोब्ला सासे सानै सुबिदा बादि गावखौनो माने जेन'बा सिनसन स्किमखौ लानानै मोनसे
सुबिदा लानाय बेबायदि बिथांमोनहा दिनै सोरजोंबा सरखारजों बिथांमोनहा थानानै दङ आरो बेवहाय बुंनो सानोब्ला एक्स एनडिएफबिआ दिनै कमप्लिटलि दङ आरो जों बुंनो सानो दिनै एक्स एनडिएफबिआ जोङो खौसेथि जायाब्ला जोंनि गेजेराव आरो जोङो फैगौ बोथोराव जुदि जोङो 2025आव जुदि जोङो माबा मोनसे साननाय बायदि जोंनि एक्स एनडिएफबिनि जेनेबा प्रब्लेम्सफोरखौ माखासे जेंनाफोरखौ जों सुस्रांगौब्ला जोङो बेवहाय जोङो मास्ट बि जोङो इलेक्सनखौ जों गेलेनांगोन आं बे खोथाखौ रायजो राजानिसिम मोनथिहोबाय आरो बयनोबो आङो बे खोथाखौ दिनैनि बे पर्टेलजों आङो बिबुंथिखौ आं होबाय।